बासाना loksawa mohon maaf sebentar. Jalan hambai, especially जों वान सुजा दङ सांदि जों बासालानि होननाय आइफोनो जों एकक भाबे बासाया जों अरो जारा तिप्रालेन हामजानाय आबो एक्चुअली आं बिसकां कमस आगु थाना मुसि कारण गाय जे त्रिपाटिक जे एग्रीमेंट खाइमेनि अरो जों ताम नुजा खामालाय पुला के साखा पुला जाति उलो पार्टी पुला जाति उलो पार्टी होननाय आंबो आप्रो रिपाब्लिकान पार्टीयाव दंमानिया आईपीएफटी दंमानि सापोर्टार आरो निसां कागै थांगै आं पुला जाति उलो पार्टी आईपीएफटी तखन तिप्रालेन सानलिया होननाय थांगा थांमानि नायमां कुनु दिल्ली रखौ थांलायखे बर आईपीएफटी बासेस तिप्रामत थांगा थाङैना आरो दिल्लीयाव थांमानि कुनु मेमोरेन्डाम करै मानलिया कुनु मेमोरेन्डाम मानलिया तिप्रालेन बकरै ना ग्रेटर तिप्रालेन बकरै दिल्लीयाव थाङैना तामलुका कागज सिरि खिता लाइमान जिनुगु कुनु तिप्रालेन करै ना ग्रेटर तिप्रालेन একটা ওয়ার্ড শব্দ দं কিন্তু পাহাড় অঞ্চল কাইছিন গ্রাম অঞ্চল গ্রাসরুট অঙ্গাঙ্গাय तिप्रालेन बागे बरमुसु थैरिबो रेखा सेने बागे कगजाखा निने कुतनाबारि कगजाखा निनर तामनाय कर पायजाला कगजाखा तिप्रालेन बागे दा ग्रेटर तिप्रालेन बागे गोबां जागायाव नुबोलाय गारि एक्सिडेन्ट थैमानि नि याखुं चलायमानि बखर बायमार नुलायबाय तिप्रासार हानि बागे जबाब खाय होननाय जबा खायमा तावबो खायदों किन्तु एकटे एग्रीमेंट तिप्रालेन तिथाय जाबानो करै ना तो जिथाय जाबानो करै आबोनि बागैनो जों गोसोखांनांगौ वानसं लायजा पलिटिक्स बायसिनि दफा थाङै थानानै अब बेलानो पलिटिक्स क्राइसिसनि थाखाय सिन्थिनो दा बर' जायगा ताम थेपा गामालाय हिस्टोरी पलिटिकल राइट एरपर इकोनॉमिक नोना व्यवसा बाणिज्य खायनो नोना साव बन्द खायखोबा बन्द खायाब्ले नों पलिटिक्स खायनो नों खालाय दं होनाब्ले बिनि बुमा ताबो महाराजा प्रदुत किशोरनि बुमा 5 बोसोर एम बिचालांखा महाराजा किरीट विक्रम किशोर 10 बोसोर एम बिचालांखा ताम खायगेला नों आफरो तिप्रासा मापसो बीए पास नुखा मापसो एमए पास नुखा जों सिनि सीबीएम ना हामे सब ठीक আছে जों सीबीएम ना हामे नुखा सीबीएम ना हामे नुगो सीबीएम थानायाव तिनि केबिटी रखनो चाकरि सारगोइना मोटामोटी सीबीएम नि बोसाराव तिनि केबिटी मास्टार मानबायै बाक्सा डॉक्टर इंजिनियर पर मोटामोटी पढ़ने बीए पास एमए पास पर नों टीसीएस ऑफिसर टीपीएस ऑफिसर का दिनै बिनि आमालो 1962 नि थेगा लेखारि 19 ताव 75 बोसोर चलै दङ आसो बोसोर माबसो तिप्रासा माध्यमिक पास होना दंखा राजानि आमालो दिनै उमाकान्त स्कुल माबसो निनि ताबो आरो हिस्ट्री नायके तिप्रासा माबसो परि राजानि आमालो महाराजा वीर विक्रम कॉलेज नि दङ 1947 and 43 नि स्कुल माबसो दं करै अबनि बिरुद्धनो जों थाइया हाइपेनो मा साव जे जराव बरनो पुलिया जाति उलो पार्टी हिनिया थानसा उन्दै हिनिया जिरिखका जों थानसांनन बागै थांगा आं सिलिन्डार खाय थांगा यो राजबारि थांगा सिलिन्डार खाय जों 4 गारि दे 5 गारि फाय बिस्रा मन डिविजन दिनि मासापन करि खाबले आजाखानि बररो दिनि गुबुन्यो नासिगि थामाने अरते बसागा पॉलिटिकल राइट ताम दङरो आइडेंटिटी निन आइडेंटिटी नों सगमा बोले नों ताबो कक बरक मायाब्ले निजिनि बासा निजिनि कालमुं सुमनो सुमियाब्ले नों तुबि भेजाव 2019 लोकसभा बाजार का गाँव में जाके बोलता है तिप्रालेन अगरतला में जाके आके चुप विप्लव देव सब बैठा है आज तो तुम भी बैठा है जे विप्लव देव नों दिनै मादो बारे पटाम संगा पटाम कग्रनाय तिप्रासन खाख्लाबो गुलियरनाय नों बिनि थाने दिनै आसुगै सेलेन खायबले मानिक सानि यागो दिनै अब सानने क गया हाइपेन मा साकाबो रिबेन मा खाय गाबो कारण जो अबनो वान्स बुनि जों दिनै नारो तो रिपब्लिकन पार्टी बुसे जरा खायने खाय आमानि आनि विषयया किन्तु आनि विषय के तिप्रासानि विषयसि मेन उद्देश्य के आं पार्टी या खि पार्टी फेन खायने ना के आनि तिप्रासानि विषयसि आं सानो खाय आनि तिप्रासानि उद्देश्य ना हारसि आं गचो मरा ताबो नायखे पुला जाति उलो पार्टी गोबां मा थांलायखा फायलायखा कुनो लाभ करिखा आरो को वन लास्ट फाइट 2023 गत तिप्रासा बीजेपी देखाय सीपीएम देखाय कांग्रेस देखाय टीआरआई पीसी देखाय ताबो बर मासमोन महाराजानो हामजा गया करै जतन हामजागो जतन महाराजानो पखेन दङ किन्तु निनि जे एग्रीमेंट खायमेनि वा एग्रीमेंट ताम
bo article bo section nungki BJP rok thanayo je gosimani Lok Sabha bo TTC re Tibraland Territorial Council re hai bo jaga tong nungsapan karible bobna chalu khanai nin thajipuro je saga dalam to thajipuro saga tinte agreement to NLFP agreement TNB agreement ini takai saga ATTF agreement bo o agreement oro sene bastoban khai kongkai obla ta moro ba kola pata seble ni nor Tibraland senango ni identity nangyable ningoro Tibraland na kan ning rajo khagja gane 66 doctor ning edisi thangso gane tam Tibraland nangai tongba সমস্ত ত্রিপুরা রাজ্য সিনিন ত্রিপুরাল্যান্ড নিয়ে আলাদা ত্রিপুরাল্যান্ড করিবলে নিন আইডেন্টিটি নং আগিনতে রক্ষা খাইমিয়া নং বুনি বাসা সাইতেগো তা বসং তাবো আগরতলাবো ত্রিপুরা সভাসি যারা এসটি সার্ভে তংনা বুসে পারসেন্ট তংনা 20% তংনা বরনি নগ নগ থাঙ্গै সার্ভে খাইনাদি मा বসে ত্রিপুরা সা কম বরমান मा বসে চিনি কানমুং কান मा বসে চিনি সামুংসা ওই পাহাড়ি রাইছে नकबारा नायनो थाखाबो गोबां जागा नुगो गोबां बेजार फायो चिन्तिफ्रासो पाहारनि मुया फालिसाने बल फालिसाने बोसाराव मिनिमाम और बिए पासने पास दङ आगरतला थानियाव बासिरनि तिब्रासा नै जाना एसटी सार्टिफिकेट बेजारो लुदो गैसाय थांनाय बरन थांनाय दि बरन नग माबसे तिब्रासा तो बेबां सुजि जरनाय बरन सोङै चिनि पाहारनि तिब्रासा सिक्ला सिक्लि र जरा परिना सरिनानि फाजेर दं सके खिबिके बरन अब बुनि बसनो सुबु बुनि बसनो फाया अब बुनि बसनो जाब जाया मैक्सिमाम चिन बरन फोरगो बरन मैक्सिमाम चिन बरन फालो अबनो नासिगनि जों अमताय इंलिया नि जों तिब्रालानो हामजाबि आं थांमाने केनि तिब्रालानो बकनि साक्सेस ता तिब्रासाराव भेनि मर अब फैनेराव मेने तिब्रालानो फैगे जों बासि जों कमन चिनि जाति जों रक्षा खालामो जेरै गर जाति रक्षा तिब्रालानि बुंगो गोबां पार्टी हाजार हाजार पार्टी हाजार पार्टी गानाखा किन्तु एकटा फनो तिब्रालानि तिहिनिबो शब्द करे बखाबाय सामखाने गरि आं बेबाग जागोन नुखा रां हादिलाय फैसा हादिलाय थाइगाके ताबो जेदिगो हाव तिब्रासा एक दिन थाव ताबो अब बीजेपी पाइ जांगे ताबो कांग्रेस फाइनो 10 बोसोर करे कांग्रेस फाइनाय पार्टी के ताल सामलायनाय कांग्रेस दिगो थावनाय एक्चुअली आं पॉलिटिक्स ना आं साजा गया हाइपेन पॉलिटिक्स आं एम्बल पॉलिटिकल इनका लास्ट एंड फाइनल डिसीजन होने किन्तु चिनि बरर ताम नो वान्स जे पॉलिटिक्स जे खालायलाय कोनो बो एम बो ऑब्जेक्टिव नो खालाय जे वान्स बो खालायलाय किन्तु जों सोशली जों ताव सोशली जुदि वान्स खालाय जों कोनो सारा त्रिपुरा राज्य से तिब्रासानि याबो 70% हा दं जों आरो ताब रक्षा खायमाने मदसिन थाने कैपेबिलिटी दं किन्तु जों एकता याने बगे जों थानसान याने बगे जों खालायनो किन्तु थानसान बगे दागरिबो थानसान बगे ते बायथागो जों 11 दिन आं 9 दिन थुबलां बरमराव हाम खायमा खामा कुन गरै नों जुदि थाङैसारे राजनैतिक भाबे नों पॉलिटिक्स खायने नों जुदिबो सरकार बाय नों एम्बुलुं तखाय दिन पकट रां बुरुं बुरुं तखां दिन वाक बख्रं मजदें जाय माखमा आगर तलाबो थाङैने ला आगर तला जे रां गोनां जे फैसा गोनां बरनि दिनि आगर तलाबो नक दं दिनि दिनि जाति जनि दक खाना फालो इना दिनि राजनीति खायनि एमएलए माखा मन्त्रि माखा बो एमएलए बो मन्त्रि बो चेयरमैन नि आगर तला नक करितो बरन पाहार थाङैते जे गाड़ी तलाङो चिरखौ बुलै जों जाति बाय कक्स खाग्ला बुइ कक्स बुइ बुइ कक्स बर दिन थगायसै दं जों दिनि चिन पाहारबासि गंगा जरा बल फालिसनाय मुया फालिसनाय वा फालिसनाय आगरतला बसाफोर हेनाय बरखै गनि जों ताबु बथाइया जों ताबु ब मुक्ति गलायजा दिनि अबनि बागैनो जों आं स्पेशल सिन बरन कयो जों पारा तंनाय बरक जों खासिना नाय जों मो गाड़ी फट फट तलाङि थानाय बन खुंसार सारैनो जों मुताय हेगे जे वासु जने बरर अबरर वासु जने बरयो अबरर खिनि सेफेल नासि जने आगामी 5 बोसोरनि बरबो अल बहाय नेतार एत असभ्य नों गोबां जागा क्वार्टाराव मानखौ आं ससियेल मिडियायाव आं कয়েকজন बरर रानो रग रहका पटिता नेतानि एमएलए नि एमडीसी नि क्वार्टाराव ताबुनि सिमी आबो प्राय 10 बोसोरनि सिगां आनो जे खायफिने रक्स बरनि क्वार्टाराव चुवाक बटल मानखौ बुजिखा चुवाक बटल मानखौ अब बेलानि लासिना सिनसे बेखाय गोबां ससियेल मिडिया राव भाइरेल गो अमहाय फनाय अकं लायो ओबर कासेनि बुरैनो ताकायसे बुरै तलां लायो कासेनि बुसाजोंनो ताकायसे पार्टीयाव थांनाय गाबो रिलेशन नों लाय तलां लायो अबाय गोबां जागाव भाइरेल लांनाय थानायव नुखा साजानाय खलाया दिनि रविन्द्रनि बुसा बरजन आसारि खानि भाइरेल गो चिनि दा रविन्द्र क कथ कथ सो जातिनि बागै दिनिखाय पुइला जाति उल पार्टी दं माने पुइला जाति किस गरिखा ताका पार्टी सि दिनिखे बर पोस्ट पोजीशन सि
আজাga তিনি থাং সগই তিনি বড় থাং সগই গিয়া আবার তিনি সাজানো কই গিয়া গরনি বেগ খানা রিমেইন খাইনেন কই গিয়া হাইপানা কক কিসিসে সানাय না কিন্তু গুবুই বাই হামজাগै তংनाय বড় বতং হাইপানা বড় বাই নাঙै মা তংखा আবো নিজনি अस्तित्व निजी फैमिली अस्तित्व रक्षा खाने बगे सेल्फ डिटर्मिनेशन बनो पर्सनल डिटर्मिनेशन बगे अब बरं सेल्फ डिटर्मिनेशन जाति नि डिटर्मिनेशन बगे मुसा करे बरं पर्सनल डिटर्मिनेशन बगे अब खाइमा दं बसां दिगे बरं अखनाय सोरबा अनेक जुगा जुखाय दङ गय थानाया आं निनि सार सिद्राम संबाय निनि संरबाय कक सालायया गोबां मा जागाव बरं सरकार फाइमानि परेव 40,000 चाकरी नि साका ग्रेटर तिब्रालेन पास खाइगेनि साका तिनि ग्रेटर तिब्रालेनि जिथाइसे ग्रे तिथाइसे ग्रे बरं ताबु बरिबि आं एडिसिवा आरटीआई नि बागै रिखा अब मुंसाबानो रिमिया बरं ओ भाइरो गोबां मा कतगला चलै दं कक साजानाय त तिनु वाटे हाइदौ साजानाय किनि वाटे हे वाइ दं हाइपना आं साजानो कया तिनि आं बरन बागै बरन एगिनसो सामान हेक्लाय दं साखागा आरो तिनि आं पारा थाङा त स्टक जागोनाय थानायाव आं 2023 एसेम्बली इलेक्शनाव 17 नং गुलाघाटीयाव बासौ आंखे रिपाब्लिकान पार्टी तिब्रालेण्ड से नाय बोले नोंबो तिब्रालेण्ड नाय बोले नोंखे आंखे तिब्रालेण्ड नाय तिब्रालेण्ड के बेकरेंग बाय बुदैपु ग्रेटर तिब्रालेण्ड के बाहानपु हे बरखा जातिनि बागै सामु खायनायपु आं जे जागो 11 दिन लामा कासमान जागो 9 दिन थाङै थुयो तखन त बर सीपीएम आनो ततरा से दाबो गबले बाजार के सारा आनो दाबो गबले वाहन तान माने दानो ततरा बगु आफरको बर मुक्तुरि थाङै दे त अबनो हाइरन बरनो साखांखाय ताबोखौ बरनो बरक तामखाय ताबखौ बर जातिनि बागै सामु खायबो जातिनि बागै सामु खायो हुनैनाय आनि नगो भाइ धमकिरि भाइ दगलाम लाथिरि हाबु बर आनो थाब्राना नायो आनि पिजि रक बरनो कासुका दागारि हाबलायो बर तिनिखे बर बीजेपी नि फ्लेक्स रमुला आनुखा पर बीजेपी नि टीम नि नर सेन्ट्रल से बीजेपी नि याक्सु सुले नर हाबेन आर तो त्रिपुरावा आनि इशुना दिसाबले ना आं रिपाब्लिकान पार्टी अफ इंडिया आं तिब्रालेण्ड कक साया तंयाबले आं तिब्रालेण्ड सानबले बगतिनि तिब्रालेण्ड ग्रेटर तिब्रालेण्ड हामजाग्रे ग्रेटर तिब्रालेण्ड हुनि आनो नगो थाङै लाथिरिनाय अगो खायनाय साथंनाय पिदंनाय तिनि बरखे बीजेपी नि से आवायखाय दंबले अब सोशल मीडिया ने कक साबा आनि कगिया अब सोशल मीडिया ने कक मन्त्रि बमांनि माखापु हायपना बरना हामिया साया मन्त्रि माखा काहाम कक दफानो सुबा खायदि आपनो मन्त्रि मामो बायतो आनि दफा थाङै थेंयाबले आनि अस्तित्व रक्षा खायजेन बैसा तिब्रालेण्ड सानबले दिनै तिब्रालेण्ड कोन खायना करे अच्छा ठीक আছে आसु कखना आं सारायना थांगिया 1949 नि अकनि परेव निनि माजार एग्रीमेंट नि परेव आसु तिब्रासा एमएलए अंखा मन्त्रि अंखा एमडीसी अंखा ईएम अंखा ब्लक चेयरमैन साखा मा बसु तिब्रासा र मायादे सारा आगरतला सारा त्रिपुरा राज्य ताबुक डीएम एसडीएम बीडीओ डॉक्टर इंजिनियर जों बेरायखांगा प्रत्येकटा साब डिविजन अफिस रग थांगाय पीआरटीसी खायजेनि एसटी खायजेनि जेकुनु सार्टिफिकेट खायजेनि थांगाय सिनि बर एसडीएम अफिस बुसखारगा आसुगै मा दं ताम करे के बिनि अकरे आरे निनि बाहायके तंनायबा निनि जाति निनि महाराजा निनि अक हनजानाय रक्स कक बरक सालिया যত डकुमेंटरी अगस बांग्ला बाय बरक तिनि थांगाके ताम भाई स्कूल सर्टिफिकेट आरे बो स्कूल से परमान करे बर सर्टिफिकेट माने तिब्रासर ताबो फटा तिब्रासर लेंटास थंखौ थांनायले नों बान्दरि मारक जापि हिल पारंला दिन आगरतलाखा नों नन्दनगर किशोरनगर आगरतला जागा पाइबेनि निजिनि तिब्रासर थकाय जागा पाइबेनि बर एमएलए सिंगै थकाय जागा पाइबेनि कय कोटी रांनि थबाय लाखे लाखे रांनि थबाय बरनि नों मासा तिब्रासर जापि हिलंनि निनि बिसरा मन्जरंनि खवाइरंनि कलेश्वरन तिब्रासर नों मास 10,000 का बरक सेलारि मानो प्राय अनेकटा सेलारि मान बोले आंगो सेलारि न सानान थांगिया आं सामानि का ओ सेलारि रनो तुबुइना 10,000 का खागै तिब्रासा गरीब इंटेलिजेंट स्टूडेंट दङ थानाय नोंमान गुबि माला त्रिपुरा 96% ने बसर मानो साम थांगिसानानि बसा बते हेरनो तुबुइना नरनि चांदा कालेक्ट खायनाय हे चांदा कालेक्ट खायनाय 10,000 20,000 का चांदा कालेक्ट खायनाय मिनिमाम 100 जन स्टूडेंट न काहाम का ताम सीपीएम ताम कांग्रेस बरनि स्टूडेंट न तुबै ताम रिपब्लिकन पार्टी बे बेटारि आबानि कक बोते हे स्टूडेंट न तुबुइने जुदि परि रुइने
जों जुदि डिएम एसडिएम यूपीएससी एग्जाम क्रेक खायना जुदि जों तुबि मानो खाय चिनि एसडिएम बीडीयू যত অফিসার লেভেলनि चिफ प्रिपारेशन खामो जों सभा सुखलायलायलो चिनि एमएलए मन्त्रि र तामा आनि तामनि जेसा पार्टी फन खायदों सुबायाबले बर आबाय इनिशिएटिभ ना हायाबले गचिनि दफा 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 जाति जाति हदा हदा नि जे कक्सौ ब हदानि कक्सा न रगाबो नों प्रिपारेशन बुटबाय नों थाङोबले नों प्रिपारेशन बुटबाय दिनै एमएलए मन्त्रि ब्लक चेयरमैन हाई चेयरमैन इराय चेयरमैन डक्टर इन्जिनियर फरिबले नों थाङायनाले ओ मन्त्रि रंनि ब एमएलए नि बसाना नखा नों दिनै पलिटिक्स खायमेनि बरनखाय दिल्ली परिफो शिलंआव नेहु परिफो একজন এমএলএ नि बसाना फुनु दे एकजन मन्त्रि नि परिवार नि बसाना बिहिक बसाना फुनु दे ब एमएलए नि मन्त्रि नि बसाना फुनु किन्तु चिनि ताङै जानायले बिहिक बंखरो बसाय बंखरो बसा बंखरो पार्टी नि बागै गो ताबो चिरिखौला बुडरलाय जाव ना ओइ जतन अंख दिदो गो जतन अंख जाव आं नुखाबले मानदाय रग बुजागै दंफोर रग तिब्रासा बुजागै जनक सक्से खामनायफोर रग थांबले आगरतलाव गिहासो 2026 sorry 2023 नि आन्दोलन आईपीएफ नि आन्दोलन तखन त आंबो आन्दोलन आदिनो दं नुगुबले तिनि सिरिं तंग मासा भरि सीमासा भगरै दिब्रासाराव बेहां पाहाराव खारि थांबाय नां खारलांनो नों आगे एमएलए मन्त्रि सा जाबुलासा नों ताङै खा नों जातिनि कक सानाय नों दफानि कक सानाय नों ताङै खा अबाय रनो वानसु गयासे चिनि दफाना फियावना थागासों एजुकेशन सोशली एजुकेशनली इकोनॉमिकली जों जे डिप्राइभिंग तनाय स्टूडेंट इंटेलिजेंट जे स्टूडेंट होनो जों तुबैनो कायसा कोचिंग खालायरवानो कायसा तुबै परिरवानो जों फादि कायसा सोसाइटी खुलुमनायानो जत एजुकेटेड दं इंजिनियर डॉक्टर एमएलए मन्त्रि दं हादि चिन दफानो मोथांनाय नङा गे अरस जों नांगौ हादि जों मोथांलायानो केमनि बोसा साबो ताखलाय मादुमि पासंका साबो मार्क गोबां माखा सुसुबा सुबाया जों जुदि समाजन जों जुदिबो बेसेबां दिगे आवगै तलांना निगागे जों अबदि हेरावनो जों जुदि नायथुगैनाय चिनि समाजनि साबुतैरावनो जों तुबैनाय जुदिबो गाहामगा लेखा पर रखा दिल्ली रग जों जुदि कायसे कोचिं रग जों यूपीएससी कोचिं रग दा डिस्ट्रिक्ट आईएएस नि रग जे परिमेन आरो रग जों जुदि रखरि परिमा खांगा बोसोरनि 10 बोसोरनि बिसिंगो सारा त्रिपुरा राज्य से त्रिपुरा दङ थायमबरो आं तो बनो पियास खलाय दिखाय आनि लेमु सराना एक देखा पियास खलायो आन कागा समै पियास इशु नाय देखा पियास जे थायमबरो कक सामानि इकोनॉमिक बैकग्राउंड जे लायदों चिन बरक आंबो थायमबरो खरसा थाङा 70% तिब्रासानि हा ताबु ब तिब्रासानि यागो ब तिब्रासा यागो कलासि दङ गय अबनो जों ताबु ता बुरजं नगर गोबां फैक्ट्री दङ बुरजं नगर गोबां फैक्ट्री दङ गोबां निनि कंपनी रख फाइमेरि नगु जों पारा पारा जतन माइ खलायलाय बेले हुक खलायलाय बेले ना गय कायलायो आकल ताबु तो गयनि बिसे गय बे राबारनि चलि थांनाय माइ खलायो किन्तु ओ माइजों सामानि बारा फालै रहरो हुकनि माइबो फालै रहरो अनिनि माइ तैरनो जत तो रॉ मटेरियल इकोनॉमिक रॉ मटेरियल्स में पाइतु बुरजं नगर बुथुक खाइबो आसार बुथुक खाइताम खाय रॉ पेसनामो एक दुई हिंगांगे निनि गोबां मा राइस केक रखनि सोनामो मुरि सोनामो साना सरबाय बुलो ह निनि माइनो नन नतासे फालै दंखा नरक साइजे मार्केबो पारा पारा नों मुरि पाइसे दे 100 ग्राम मुरिनि दाम बसो 20 टाका 1 केजि माइरंनि दाम बसो 30 टाका निना जागोन माइरं निना जागोन माइ बसो पाइतु गो 8 टाका किलो 12 टाका किलो हाइस्टली 1 केजि से जुदिबो नों 20 टाका 12 टाका रे फालंगा गाय नों पैसाफोरखौ 20 टाका पैसा होलासा के 1 केजि मुरिनि दाम बसो फाय 200 टाका फायनाबले ह किन जोंबा बेवाकबनिसे बेवाकबसो सोनामै दंबले गजिनि आसो 184 जना राजा अमके 186 जना राजा क बरग माया निजिनि चामुं बचाया बनका तामबा चिरखं लागेन न गजिनि आसो डॉक्टर इंजिनियर ओ एमएलए मंत्री हनायनि बायके ताम चिरखं लाग्या आं तिनि बरनि बिरुदिनि बागे कक सामानिया समाजनि बागे कक सामाजि ओ समाज रक सिंगा जगा नासिनो नागान किन्तु जोंना बानो नासि गाबने आबोन बागैनो चिनि बसानि नाहारमु पार्टी बाइया आनि कक समाज जों बागे आवगैतलां थामानाय चिनि जुदियो तिनि कक सामानि न जुदि चिनि एमएलए मंत्री रक चेयरमैन रक डॉक्टर इंजिनियर रक दंखाय चिनि समाजि जराय खनारनो सुबाना नेउथु कुचिं रक खुलुमना नोंखौ त्रिपुरा राज्योआव जथेष्ट कुचिं लाया 10 बोसोरनि बिसिङाव चिनि सारा त्रिपुरा
অফিসার রক চিনি সিঙ্গান বুইনি ngla আপরে চিনি বড় নং তাবো যে ডিপ্রাইভিং তমানি অফিস কাছার রেও থাঙ্গা যে ডকুমেন্টারি খাইजेन থাঙ্গা যেভাবে সাত পিদক যে খাইजे তমান আবার খাইजागला চিনি অফিসার রক চিনিঙ্গানো আবন বগাই নাম ওয়ানসো আসো কক সাইনা নারা সেবানো কক সাকা কক বারিও সানান মমুজুমি ফাইও